खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ आं सोलाव बयखौबो बरायबाय गोसो गोरबोनिफ्राय दिनै जों एनडिएफबि आरो लोगोसे बिटिसिनि इलेक्शननि बागै माखासे खोथा सावरायगोन। एनडिएफबिनि मोनथाम हान्जाया दिनै बिपिएफ दोलोखौ मदद होगोन एबा हेफाजाब होगोन। फैबाय थानाय बिटिसि इलेक्शनाव एनडिएफबिआर, एनडिएफबिएस आरो लोगोसे एनडिएफबिडि बे मोनथाम हान्जाया बिपिएफ दोलोखौ मदद होगोन। औ नंगौ रायजो राजा नोंथांमोन, एनडिएफबिनि मोनथाम हान्जाया बिपिएफ दोलोखौ मदद होगोन। बेराफारसेथिं नब कुमारनि हान्जायाबो गोख्रों महर लागासिनो दं। फैबाय थानाय बिटिसि इलेक्शनाव मोनथाम पार्टिया एबा मोनथाम हान्जाया बाहागो लागोन। नब कुमारनि मोनसे, बिपिएफ आरो इउपिपिएल, बर'नि मोननै आरो लोगोसे नब कुमारनि। अब्ला साननानै नायदो रायजो राजा नोंथांमोन, बे नब कुमारनि पार्टियाव एबा हान्जायाव बर' मानसिबो गोबां दं। बे नब कुमारजों माखासे बर'फोरा जयेन जाजोब्बाय। थांनाय एमपि इलेक्शननि बायदि मोननै पार्टि ओंखारनानै गुबुन सासेयासो देरहायाथ'। खौसे जानायनि बाथ्रा एबा खोथाखौ बुंनानै जेबो लाब गैया। मानो होनोब्लाथाय गोदो गोदायनिफ्रायनो दासिमबो बर'जों बर' खौसे जायाखै। दा बेखायनो खौसे जानायनि बाथ्राखौ जों दोनथ'नांसिगोन। साननानै नाय नोंथांमोन, गोदो गोदायनिफ्रायनो दासिमबो बर'आ खौसे जानो हायाखै। मानो, मा खारनाव, मा जाहोनाव, बेखौ जों रावबो बुंदांस' हाया। नाथाय जोंनि बर' रायजो राजाफ्रा गासिबो लुगैयो खौसे जानायखौ। नाथाय जोंनि बर'नि लिडारफ्रा खौसे जानायनि खोथा एबा बाथ्राखौनो फंसेबो रायलाया। अब्ला साननानै नायदो रायजो राजा नोंथांमोन, जोंनि बिटिसिआ एबा जोंनि फैबाय थानाय बिटिआरआ बोरै जौगालांगोन। बेबायदिब्ला बर'जों बर'नो मोननै मोनथाम पार्टि बहनगोन। बेनि उनाव जेब्ला रिजाल्ट फैगोन अब्ला गाव गावनो खाफाल हमनांगोन। जेरै एमपि इलेक्शननि रिजाल्टआव इउपिपिएलआबो खाफाल हमनांदोंमोन आरो बिपिएफआबो खाफाल हमनांदोंमोन। थिग बेबायदिनो दा फैबाय थानाय जानो गोनां बिटिसिनि इलेक्शनावबो मोननैबो पार्टिया खाफाल हमनाङाथ'। मोनसे गामियावनो इउपिपिएल आरो बिपिएफखौ लानानै नांलाय खमलाय जानाय, सोरनिबा न' सावना होनाय, सोरनिबा गारि सावना होनाय, सोरनिबा बाइक दुख्रुबनानै होनाय बायदिसिना जाथाय जालांबाय जोंनि बे बिटिसिनि इलेक्शनाव। दा जोंनि बर' रायजो राजाफ्रा बेबायदि गरम गरम जाथायखौ माब्लाबाबो लुगैया। दा बेखायनो जों जेब्लाबो सान्थियै जोंनि बे बिटिसिनि इलेक्शनखौ बारग'होलांनांगोन। आरो जेब्ला रिजाल्टआ फैयो अब्ला जों गासैबो मिथिलायगोन ना बिपिएफआ देरहागोन ना इउपिपिएलआ देरहागोन ना नब कुमारनियासो देरहागोन। बेखौ जों बयबो मिथिखालायगोन जेब्ला रिजाल्टआ फैयो। जोंनि लिडारफोरखौ बुंनानै जेबो लाब गैया। मा लाब दं? जेबो लाब गैया। बुङै बुंबोनानै जोंनि आबै आबौमोना थैलायलांबाय। जोंनि आबौनि बिबौमोनाबो थैलायलांबाय। नाथाय दासिमबो जोंनि बर'फ्रा खौसे महरखौ लानो हायाखै। मा जाहोनाव, मानि थाखाय बेबायदि जालांखो जोंनि बर'फ्रा? नोंथांमोना फैबाय थानाय बिटिसिनि इलेक्शननि बागै मा बुंनो सानो? नोंथांमोना नोंथांमोननि गोसोनि साननायखौ कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। आं बेखौनो बुंनो सानो, एमपि इलेक्शननि बायदि दाजाथों। आरो जेब्ला एमपि इलेक्शननि बायदि जायो अब्ला जोंनि बे बिटिसिआनो जा बा बिटिआरआनो जा थेर बेथेर जालांजोबगोन। दा जियानो जादोला रायजो राजा नोंथांमोना बे बिटिसिनि इलेक्शननि थाखाय बांद्राय गरम दाजा। बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि बे भिडिअखौ फोजोबनाय जाबाय।